आं नोंथांमोननि चेनेलखौ गिबिनो साबायखर होग्रोबाय। दा नोंथाङा जि सोंलुखौ सोंदों बेयो थारैनो बिराद ओंथि गोनां। बर' साहित्य सभाया बा बर' थुनलाइ आफादा गुदिनिफ्रायनो दासिम बेसेबा गोबाव जाबोबाय। जोङो फारि फारियै जोंनि बिनाय जोंनि दाबि बेफोरबो मोनसेनि उनाव मोनसे जाबोदों। जोंनि जेंनाफ्राबो गासिबो गोदान गोदान नुजाथिफैदों। बे हिसाबै गिबियाव जालांनाय जेसेबां जोंनि बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफाद बेफोरखौ गासैखौबो फोजोबनानै फैनो हादों आरो देरहासार जाबोनो हादों। गिबि समाव बर' थुनलाइ आफादा मोनसे फिसा अबस्थायाव दंमोन, संग्राम मोनसे लेभेलाव दंमोन। बे समाव जोंनो लामा दिन्थिनो थाखाय माखासे जोंनि गिबिनि जायनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा बहुद खस्थ' खालामनानै बे लामाखौ एवस्रांलांदों। बे समाव जोंहा जोंनि मोन्थाय जोंनि अस्तित्व बेखौनो स्थापन खालामनो हायाखैमोन जोङो। आरो बिराद संग्रामनि गेजेराव फैनांनायखाय बिराद खस्थ' खालामनायखाय बे बर' थुनलाइ आफादखौ दैदेननो थाखाय जों बे समाव मानसिखौनो मोनबावामोन। मानसिफोरखौ लिंना लायबायबायनांगोन। दिनै बे स्टेजआ जोब्बाय। जों ओरैबायदि समाव सफैबाय जोंनि हाबाफारिफ्राबो बांनायनिफ्राय बांबाय आरो जोंनि जेसेबां बियाब एरिया बर' थुनलाइ आफादनि जा एरिया बे जोंनि आसाम हादोरसायावल' जानानै थायाखै, गुबुन गुबुन हादोरफ्रावबो दंसै। बेनिखायनो बै समाव जे समावनाखि मानसिफोरखौ जों नागिरना मोनाखैमोन, बेनिखायनो बे समाव आफादनि दैदेनगिरि जानाया जोङो खावलायनानैसो लाबोनांगौमोन, अन इनभाइटेसन। खिन्थु दिनैनि दिनाव गोबां जानानै आरो जोंनिया खामानिफोर बांसिन आरो जोंनि जायनाखि दैदेनगिरि बिसोरबो रोंनायनिफ्रायबो रोंसिनबोबाय। बयहाबो हयथ' बर' थुनलाइ आफादखौ सिबिनायनि मोनसे लुबैनाय बा बिथांमोननि खोब गोसो गोरबोनिफ्राय जाखांनाय बे जिनिसाबो थानो हागौ। दा बे हिसाबै जोंनि सिस्टेमा जे सोलायबोनांगौमोन, बे सिस्टेमखौ जोङो सोलायनाय जायाखै। जायनि थाखाय जोङो थांनाय बाराव जों मोनसे मावफुं आफाद दानो थांनायाव जोङो डाइरेक्ट भटिंनि गेजेरजों जों माखासे जेंनाखौ मोगा मोगि जानांदों। जों बेवहायनो बुजिनो हाबाय जे डाइरेक्ट भटिंआ दिनैनि दिनाव जोंनि बे बर' थुनलाइ आफादा बे एसेबा गेदेमा आफादा बे दा माने जोंनि थाखाय आजावथाव मोनसे सिस्टेम नंलिया। बे सिस्टेमावनो माबा मोनसे गोरोन्थि दं होननानै जानानै थांनायखौ आं रावखौबो दाय होनो गोसो गैया। जोंनाव सिस्टेमावनो माबा मोनसे भुल जाबाय नामा आं सानोमोन। बेनिखायनो दुनियायाव जेरैबायदि इनडाइरेक्ट भटिंजों सिलेक्सन माबानि गेजेरजों इलेक्सननि गेजेरजों जानाय सिस्टेमानो बेस्ट वे अफ माने जोंनि सलिउसन, बे खोथाखौ मोनदांनानै जों दिनै बे राहाखौ लाफैनाय जाबाय आरोखि। आरो बिनिफ्राय जोंहा संबिधानफ्रावबो सोलायनांगौ दं। गोबां बाथ्रायाव जों गोदान गोदान बाथ्रा जोंहा सोलोंनांगौ एबा दानांगौ दङ। बे जिनिसखौ जोङो गोदान स्टेजाव गोदान माबायाव सफैबाय होननानै आं साननानै लादों। बेराफारसेथिं जों नुबाय जिहेतु माने सिगाङाव दा बावैसो जेरै सारा बुंलांबाय माने मानसि मोनामोन, खिन्थु दिनै बहाबा नैबे जिदि सिस्टेम भटिं सिस्टेम फैनाय लोगो लोगो लबि सिस्टेमा फैनाय नङाना, राजखान्थिनि माखासे हयथ' बेयाव माबाफ्राबो थागोन, बेबायदि जानायनि एसे आसा दङ। दा बेनिखायनो आं बुंदों जोंनिया जोङो संबिधानखौ दानानै लादों बेबो दाबो लिमिटेड जानानै दं। खारन बै समनि साहिदासोमोन बे। दा गोदानै जोङो एक्सपार्ट मानसि लानानै इन फिउचार जेन' बेफोरबायदि जों समयसानि सन्मुखिन जानाङा, मोगा मोगि जानाङा, बेनिखायनो जोङो गोदानै संबिधान दानायाबो बे मोनसे गोनांथार जानानै फैबाय होननानै आङो सानो आरोखि। बिथांमोननि जायफ्रा फैगोन दिनै औ बिथांमोननि जायफ्रा माने औ औ
जाय गोदान फैबाय बिसोरो बे खामानिखौ मावनांगोन आदसा